बर' हारिमुनि मोनसे आबुं जारिमिन सुजुनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों आरो बे आबुं जारिमिन सुजुनो हायोब्ला जोङो भारतजों लोगोसे मुलुगनि मानसिफोरनो जोङो दिन्थिनो हागोन जे जोंनि हारिमुवा नैबायदि जों रावजोंबो गोरोबा एखुथा हारि आरो बयनिख्रुइबो भारतबर्षनि गोजामसिन हारिनि गेजेराव मोनसे बे गासैबो जोंनि आइडेन्टिटिखौ जों प्रिजार्भ खालामनो हागोन दा नंखायनो बे आबुं जारिमिन लिरनो थाखाय 25 लाख रां सरकारनिफ्राय होनाय जागोन आरो बिथांमोनखौ आं खावलायदों जे बे जारिमिनखौ मोजाङैनो लिरफुङो बर' हारिमु बिथिङाव मोननै मोजां खामानि मावनाय जादों मोनसेया जाहैबाय बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि 1.5 कोटिनि मोनसे अफिस आरो गेस्ट हाउस लुनो थाखाय बिथांमोना जेरै दाबि दैखांदोंमोन बेखौ मान होनानै सत' आदाबारियाव दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आरो 1.5 कोटिनि मोनसे अफिस आरो लोगोसे गेस्ट हाउस बिथांमोना लुगोन आरो थांनाय गोलाव सम बर' सिनेमाया जोंनि माहारिनि हारिमु बिथिंखौ एबा जोंनि रायजो जानाय जोंनि गुबुन गुबुन बिथिंखौ मुलुगनि दरबाराव गायसननायाव साक्सेस जाबोदों दिनैनि समाव जोंनि गोदान आर्टिस्टफ्रा गोदान प्रडिउसारफ्रा गोदान टेलेन्ट गोनां जोंनि लाइमोनफ्रा मोजां फिल्म बरनगासिनो दङ आरो बियो फैबाय थानाय समाव आरोबाव जाहाथे जौगालांबावनो हायो बेनि थाखायनो बिथांमोननो 1.5 कोटि थाखानि अफिस लुनायनि सेंसन खालामनाय जादों आरो बर' हारिमु आफाद दिनै बर' हारिमुनि गुबुन बिथिंफोरखौ बोस्रांनानै स्र' खालामनानै सेमिनार खुंनानै वर्कशप खुंनानै गोबां दिनै बर' हारिमुखौ दानि मुलुगा नागिरनाय बायदि प्रेजेन्ट खालामनो हानाय मोनसे महराव लाबोनाय आरो जोंनि आगुनिनो अरिजिनेलिटि जि थायो जोंहा बे गासैबो केरेक्टार्सफोरखौ बे गासैबो महरफोरखौ लाखिनानैनो बर' हारिमुखौ मुलुगाव गायसननो जोबोद खस्थ' खालामदों हारिमु आफादखौ मोनसे खावलायना लाखिदों जे जिहेतु हारिमुवानो जोंनि सिनायथि आरो हारिमुवानो जोंनि हारिनि गासैबो रायजो जानायनि गुबुन बिथिंफोरखौ बर' हारिमुनि मोनसे आबुं जारिमिन सुजुनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों आरो बे आबुं जारिमिन सुजुनो हायोब्ला जोङो भारतजों लोगोसे मुलुगनि मानसिफोरनो जोङो दिन्थिनो हागोन जे जोंनि हारिमुवा नैबायदि जों रावजोंबो गोरोबा एखुथा हारि आरो बयनिख्रुइबो भारतबर्षनि गोजामसिन हारिनि गेजेराव मोनसे बे गासैबो जोंनि आइडेन्टिटिखौ जों प्रिजार्भ खालामनो हागोन दा नंखायनो बे आबुं जारिमिन लिरनो थाखाय 25 लाख रां सरकारनिफ्राय होनाय जागोन आरो बिथांमोनखौ आं खावलायदों जे बे जारिमिनखौ मोजाङैनो लिरफुङो थेंक इउ